Bamboloni. Begachi vegetable pokora banega. Meyao pokora. ये है थालिर बिलाइनि पकरा दानिया टमेटो वाव पकरा मोनजोबबाय नै जोंना कहाँ है बहल आये गलाय बैग्रि गोमोन मोनदोंनिया अखा हागासिनो लोगोफोर नै बैग्रिया हेजिया दिनै ब्लगानो जाहैबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मामिनि फंबाय फैदों असे फंबाय ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिगोन आङो माबायदि लोगोफोर गोखा फिथाइ मोनलायबाय नै जा गोखा फिथाइखौनो वाव खानसे औ खाथि जानांगौ लकेल न'नि गायनाय आरोना नैबेनो बिफाङा नैबेनो थिथा खोला बिफां मोनसे दंबावो आरो अहा ला खा मामिसो नोंना दंलै खना मोननैल'सो मोजां खानाय लकेल गांगाथ' बानाय गाइस बिलाय मोनबाय अबावबा गांगा थफानि गोदो जों बानायनाय आन्दायाव ओइ थपलै ओंखायनो गांगा थफा नाम बे वाह फाथोखौ नै खानानै फोरानजोब्बाय नारजि खालामनो ओमफ्राय मामिया दायो लाइ खागासिनो अखाबो हागासिनो लोगोफोर बेरेफुंजानिफ्रायनो न'नि थिथा खोला मैदुफुल हानो नागिरबाय नै दायो मैदुफुला नै गोमोन जाबाय मैदुफुल गोमोन बैग्रि गावना गोमोनबाव जाहैदों दाथ'लै दंबावो र' वाव गोमोनथार बैग्रिया बेसेबां हाबलांबाय ओमफ्राय बैग्रि लोगोफोर नैबे गोमोनथार वाव दायो मामिया सुगासिनो बलखौ हाबाय नै सासे लाइ सायगासिनो लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम अमा गोरानजों बहलजों जानो नागिरदों आरोना स' दायो संनायखौ एसे दिन्थिनोसै आङो नै बेनो अमा फोराननाया मैया फोराननानै दोन्दोंमोन सिगां दानिया बलखौ नै सुखांबाय संजेनबाय नै सानैबो नोंहा मा संगोन सोर आं दा अमा गोरानजों बहलजों लोगोफोर नोंहालाय मा संगोन आङो जाहैबाय नै लोगोफोर लाइ आरो लाफा मैद्रु भाजा एवगोन आं अमाखौ होबाय नै लाइ लाफा दानिया बल होनोसै लाइ संनाया मोनबाय लाइ मैद्रुआ बहल मोदोमलायबाय लोगोफोर जोसा वाव मोनबाय मा खालामदों नानि खाजिल' गायदों नै माला मोनजायो नायगासिनो जमगासिनो मावजि थां जों नै खुरगासिनो जानायावबा थाइबें खाजिबाव जाहैदों होनदेरा नायदो मोखांखौ माबायदि आमाइखौ जालायदो आमाइ जोंनि मामिनि असे फंबाय आरोना आमाइ बायदि खोन्थायोरा नोबायदि मिनिनांगौ गय लकेल जानोबा लोगोफोर नै जोंहा पकरा बानायसै लोगोफोर अखा हाबाय थानायनि पकरा गुदुं गुदुं जानोसैलाय लोगोफोर नै लोगोफोर मेवाइनि पकरा बानायनो नागिरदों दा माबायदि जायो नायनो नायसै ओमफ्राय मुलानिबो पकरा बानायनो नागिरदों आरोना नेक्स्ट
Next टमेट'निबो बानायगोन next बहल जोसा सिथा गोलावबो बानायगोन नायनोसै दहाय खानाय आथानै थिथा केरेला बहल टमेट' सामब्राम नैबे जाहैबाय मुला बे जाहैबाय मेवाइ पक'रा थालिर बिलाइनि जाफेराबा बानायनानै जा लोगोफ्रा गोथाव जायो बानलुखौबो होबावनोसै बहलखौ फार्स्टआव होगोनसै लोगोफोर नै लोगोफोर फिफा फिसा मालाय पक'रा सावगासिनो आंहा जानोल' जमगासिनो दङ नै सासेया बेहा नै जानो गोलोमजोब्बाय आं लोगोफोर जानो जमगासिनो बेहा एबाराव मेवाइखौ होनोसै लोगोफोर नायनोसै माबायदि जायो मेवाइ मोनबाय एबाराव मुला लोगोफोर मुलाखौ नायनोसै एबाराव ट्राय मुला पक'रा एबाराव नै मेवाइ ट्राय दानिया टमेट' पक'रा एबाराव सामब्रामजों बानलुजों दानिया फैबाय थालिर बिलाइनि पक'रा थालिर बिलाइनि पक'रा वाव एबाराव थिथा केरेला गोखा फिथाइ अखा फिसा फिसा हागासिनो आरो नै अखा हानायाव गरम गरम पक'रा सावगासिनो अखाया बिदिनोसै थिनि थिथा केरेला कौन टेस्ट करेगा इसको वाव पक'राया मोनजोब्बाय नै जोंना फाइनालि टेस्टिंखौ नाहरलाय जमा लाजोब्बाय नै दानिया जाहैनोसै न'आव गोजां बोथोराव साहा लुबाय दानिया दायो जानोसै पक'रा साहा लोंसै पक'राया टेस्टि आं माबानि मोनबाय टमेट'नि बियो सानैबो एखेन मोनदों गोखा फिथाइ मोनदों नो गोखा फिथाइ मोजां दा गोखै टेस्ट थालिर बिलाइनि टेस्ट नायनि थालिर बिलाइनि लोंबाय आमायाबो लोंबाय गोखा फिथाइखौ मोननाय गैया मालाय बानलुनि बानलु सामब्राम मुलानिखौनो मोनो आंहा गोच्छा खालाय मुलानिखौनो जागासिनो आंबो